हेलो लोगोफोर, बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे आपडेट लानानै फैदों। जोंनि बर'नि बिर जोहोलाव सार बिथांमोना मैयानि सानाव जे 11 जन मियानि केसाव जोबथेसालियाव जोबनानै थानांनाय बिथांमोना बेलाव रेहाय मोनबाय आरोना, जोबथेसालिनिफ्राय उदां जाबाय। दा नैबे सारा न'आव सफैनाय समाव 10 बोसोरनि उनाव न'आव फैनानै गावनि बिमा बिफा न'खरनि बाय बाहागिखौ लोगो मोनफैनानै ओरैबायदि सुखुनि मोदै, माने जोबोद बिखा खामथावना आरो। थारैनो नोंथांमोनाबो नैबे आपडेटखौ नायोब्ला जोबोद दुखु मोनगोन, नोंथांमोननि गोसोआवबो जोबोद गाबखांनाय फैगोन आरोना। लोगोफोर, भिडिअखौ जोबजासिम नायदो। लोगोफोर, 10 बोसोर जोबथेसालियाव थानांनाय नैबे सार बिथाङा न'आव फैनानै न'खरनि बाय बाहागि बिमा बिफाखौ लोगो मोननानै माबायदि सुखुनि मोदै बोहैदों, थारैनो बेखौ नायोब्ला नोंथांमोननि गोसोआवबो ओरैबायदि गाबखांनाय मोनगोन, ओरैबायदि गोसोआव दुखु मोनगोन, सानखांनाय फैगोन आरो नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपखौ नायगोन। थारैनो नोंथांमोना नुबाय, जोंनि बर'नि बिर जोहोलाव बिथांमोनखौ बेफोरबायदि हालोदाव नुयोब्ला दा सोरनि गोसोआ गाबा जानो। जों बर' हारिनि गेजेराव जों बर' फिसाफ्रा 10 बोसोरनि उनाव रावनिबो मोखां नुवा, बाय बाहागिनि मोखां नुवालासिनो, गावनि गथ' गथाय बिमा बिफाफोरनि मोखां नुवालासिनो खोमसि जायगायाव, खोमसि आन्दो जायगायाव थानांनाय बायदि थानानै दिनै नुजाफैनायनि उनाव माबायदि गोसोआव गाबखाङा जानो, माबायदि गोसोआव दुखु मोना जानो। थारैनो बेफोरबायदिखौ नुयोब्ला सोरनि गोसोआ सहायना थानाय नङा होमबा लोगोफोर। जोबोद माने बिथांमोनखौ जेरैबायदि रेहाय खालामदों, दा बिथांमोनखौ जेरैबायदि जेलनिफ्राय उदां खालामबाय, आरो जेसेबांखिनि दंबावो जाहाथे गसाइनि अननायाव, आनान गसाइनि अननायाव गासैबो रेहाय मोनो, गासैबो उदां जायो, बेखौ जों बयबो आर'ज खालामनांगौ। जों बर' हारिनि थाखाय बर'नि बिर जोहोलावफ्रा गासैबो उदां अख्राङाव फैनांगौ, बेल'सो जोंनि साननाया दा जोंनि बर' हारिनि गेजेराव बा बर' रायजो राजानि गेजेराव। थारैनो नोंथांमोना नैबे आपडेटनि सायाव मा फोरमायनो सानो, आरो नैबे सार बिथांनि मेगनाव दिनै सुखुनि मोदै, बे सुखुनि मोदै बोहैनाय समाव नोंथांमोननि गोसोआ माबायदि सानखांनाय फैदों, नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामनानै फोरमायदो।